नोंहा दाबो हा थैनाय बायदि उन्दुसोमगासिनो दङ दासो उन्दुथारदोंमोनलै आं फोजाफैबायानो मा होनखो नों दासो उन्दुदों हरसे मा मावना थाखो नोंलाय लाजि रोङिया लाजिनोबो रोंलादां सानफ्रामबो गोबावजों उन्दुनाय हरसे मबाइल थुग्लिनाय मबाइल सिङावनो हाबनानै थादो मानोथो मानसि महरै उजिनानै दंबावो नोंलाय मबाइल सिङाव थाब हाबनानै थाहैदो ना ओंखामबो जानांला ओंख्रिबो जानांला नोङो मानोथो नांबावगौ मबाइल मोनखानानैलाय मबाइलजोंनो था मबाइलजोंनो हाबा जादो आरो नोंलाय आरो मानसियाबो बुख्रा बुख्रा मोनामजोब्बाय सोर सिख्लाया गोसोथोगोनथाय इसोरासो मिथिसिगौ मैलाला दुगैलाबो मालाबो गोजां बोथोर सफैबाय होनबाथाय दुगैनायनिफ्रायनो बिदाय लासै दिनै दुगैयाबा ओंखामखौनो होआ आं नोंनो मिथिबाय हाय देवबाराव दुगैखायो माथो आंलाय सप्तासेयाव खनसे दुगैनायाबो दिन थारिख थालायलायो होमबा माखौबा दुगैबाय थागोन बेयाव मोदोमफोरासो जामलायलांगोन बे हुयै हुयै सानफ्रामबो दुगै बेनिखायनो सप्तासेयाव खनसे दुगैयोब्रा आङो मोजाङै सिखारगोन ना नों हा सिखारगोन ना सिखारा नोङो हरसे मबाइल थुगोन सोरांबासो उन्दुफ्लागोन जल्दि सिखार दुगै थां ओमफ्राय दिनैसो सनिबार आरो गाबोनसो दुगैगौमोन आं गोदाव सोरावलै दुगैनो होलायबाय आइलै मा जाखो दैखौ फुदुंनांगौमोनलै दुगैनो आं नै आं फुदुंना होनो दुगैनोबो दै गुदुं नांलायथारगौ ना दैया जागोन नामा नोंखौ दैया जागोन दुगैथां दै गुसुजोंनो दुगैनोबा थिनगोन दै गुदुंबा फुदुंना होनो बायो र' सान्दुङावनो फुदुंहैनि आं दैखौ न' दै गुदुं फुदुंनो मोना मा जाखो रायजोनि अरदाब दंना रायजोनि अरदाबावनो फुदुंगोन हा ओमफ्राय बे सान्दुङालाय बहा खारब्रबलायखो दसेनो हा दसे माथो जोंदोंमोन दालाय बहा थाखोमालायखो थाखोमालायनाय गेलेनाय बायदि मोनदों नामा बिराद तामसा मोनदों नामालाय सान्दुङालाय रा बाल्थिंसे लायना फैबावनि दैखौ दिनै एसे मोजां दुगैना लाखानि दुगैनो टाइम मोननायावनो नङाबाथ' हान्थु मानि मैला जाजोब्बाय अर सायै सेस गासै हुख'जोबना लानो र' दिनै टाइम मोननायावनो दिनै बाल्थिंनि गोजोन दैजों दुगैनोसैलै आं गामाखालिबा बाल्थिंसे दैयानो आग्लायगुलायो आंना रा एसे दुंथो दैया आरो बे सान्दुङालाय माथो ओंखारा एसे स्राय ओंखारना होफैदोब्रा दासो खावब्लाब्ला ना खावलि जाखोब्रा हमनो हालाय लांला आं सानखौबो हौवानाय हिनजावसो जाखोथाय जियानो जादोला दैया एसे दुंनानै थादो र' खिनोसो ओंखारबाय आं दुम्बाव नोंनाबाथाय बहाबा थांनो ओंखारबासो खिनो ओंखारगोन हासुनो ओंखारगोन दहले न'आवलाय मानोथो खिखादिया हासुखादिया नोंलाय औहाय खिनाय हासुनाया पारमिसन लानासो फैयो नालाय खिनाय हासुनायफोरा आंनाव पारमिसन लायोबाथ' मोजांनि खोथामोनहाय बहाबा बेरायनो थांबाथाय दा खिनो ओंखारखा दा हासुनो ओंखारखा होननानै बुंखागौमोन आङो लोखिस्रा खिनाय हासुनाय जाथिया बहाबा थांनो ओंखारबासो जि आथुर जाफागोन बिसोरबो दालाय बहा खिगोन नोंलाय अमा राजालानि न'आव खिनोसै नामा अमा राजालानि न'आ खाथिखाबो दे ओमफ्राय लासैनो खिनो ओंखारदों होननानै खिनोसै जोङो लाजिगोन माखौबा खिनो हासुनो ओंखारनायफोराव थु मान सनमाननि खोथा थालायो नामा खिनो हासुनो ओंखारनायफोराबो थु खिबायनोसै जायफोरा खिनाय हासुनायखौ लाजिनाय दिन्थियो बिसोर खियानो खोमा गुदुआनो गैयादां थेवबो मालाय न'आव बोरै लासैजों खिनो फैदों होननानै बुंहैनो दे बालथ' होमबालाय न' थांफिनसै दे ना दे अमा राजा मोननावनो खिहैदो फायखानाया बबेथिं बाल बिसा नालाय माथो नुवाबो र' मानसि दंना गैया सोंहरनि मादै न'आव रावबो गैया नामा सोरबा दङ ना न'आव दुम्बाव हाफांमोनसो मामोनबा मादै दुम्बावा खिनो ओंखारदों बेनिखायनो खिनो फैदोंमोन फायखानाया बबेथिंथाय बै नै बैथिंजाय दै लांग्रा बाल्थिङाबो बैयावनो दङ दे आयै हामबायहाय दैबो दंखायो माथो आयौ दैयाबो गुदुंबाय माथो हामबायहाय खिथु सुनो थाखाय नै आंहाबो गाख्लायफ्लांनासो लालायबायहाय सेसखासै र' बै मोनसेयाव दंना गैया नायनि नै माथो दै दङ बेबो दैया गुदुंलाय माथो मानसिफ्रा ओरैनो बुंमारा ऊपर वाला जब भी देता है छप्पर फाड़ के देता है बेखौ लानो थांसै आं ठंडा ठंडा पानी में नहाना चाहिए गाना आए ना आए गाना गाना चाहिए आंनि दै गुदुङा आइलाय सोर लोंजोबखो आंनि दैखौलाय सोर गारखो आइलाय दै गुदुङा आंना आइलाय दुगैनो होननानै दै फुदुंनाया सोर लांखो आंनि दैखौ हाबा बिबु जहां मा गाख्रबाय थाखो अमा राजा बेयाव दै दोन्दोंमोन आं बाल्थिं मोननायावबो दै दोन्दोंमोन आं फुदुंलायनानै दुगैनो होननानै ओमफ्राय मोनसेयाव बाल्थिङा दै गैला ओमफ्राय बाल्थिं मोनसेया बहा खारखो बहा थाबायना थांखो बेयावलाय बहा दै गुदुं फुदुंनांगौ जाखो नोंलाय नों आंखौ न'आव दै गुदुं फुदुंनो होआ नालाय आं सान्दुङावनो दै गुदुंखौ फुदुंबाय ओमफ्राय बे आंनि बाल्थिंनि दैखौ बहा लांखो सोर गारहैखो बहा थांखो आथिं गोनांथां माथां बहा गोमाखो आंनि दै बाल्थिङा हे इसोर मा जाबावगोन बे गथ' सासेजों दैखौबो सान्दुङाव फुदुंलायनानैसो दुगैगोन आरो नोङो
आं दै गुसुजों दुगैया नामा सप्तासेयाव सानसे दुगैनायाव आं दै गुसुजोंनो दुगैयो माथो बेबो देवबाराव दिनै देवबारथ' नङा ना सनिबारसो बेनिखायनो आं दै गुदुंजों दुगैनोसै माथोलाय दुगैनो नागिरबाबो मेगन सायो ओरैनोबा सप्तासेयाव सानसेल' दुगैखायो आंहा टाइम गैया मा गैया दिनै एडभान्स दुगैनो होनानै इयाव गोदाव सोराव खालामदों था दुगैयाबा ओइ अमा राजा फाग्ला नांदेरनाय हनै दुमफावासो खिनो होननानै फैयोमोन बिसोर लांखो ना माखोथाय मा होनखो दुमफावा खिनायाव लांबाय आंनि दैखौ हा माथो जाखो दै गैया नालाय लांबाय आरोहाय खिनो ओंखारथारबाय नालाय बेयावनो दै नुबाय नालाय लांबाय नोंखौलाय बेयावलाय सोरथो दै फुदुंनानै दोननो खोन्थानांगौ जाम्बा जाम्थालाय आं मिथिया बे दुमफावा आंनि दै गुदुंखौ लानानै खिहैदोंना र' बे दुमफावा लोदो बुसिया सब समावबो आंनि खामानियाव दाखाल आन्दाजि खालामफैयोना र' बेखौ खिनायाव सान्थि हो आं आयौ आइ खर' गाज्रि खिनायखौलाय मानो इदि दावहै नागिरखो नोंलाय मा जाबावगोन बे अमा राजाजों ओइ दुमफाव आं दुगैनो लानाय दै गुदुंखौ नों खिथौ सुनायावसो बाहायफैदों र' अन्थाइजों खुबैनां नोंखौ नों दरजा फांना थाना खिनायखौलाय आंलाय बोरै नुनांगौ जाखो हो जल्दि दै गुदुं हर आं दुगैनांगौ हाया सान्दुङाव दै गुदुं फुदुंना दोनलायबाय दुगैनो होननानै साला खिथौ सुनायावसो बाहायफैबायना नों ओइ अमा राजा मालाय खिनायाव मा एसे डिस्टार्ब नों नोंनि खिनायखौ आं बाजायाखै आंनि दै गुदुंखौ लानानै नों खिथौ सुनो फैनायासो जादों दा ओइ दुमफाव जल्दि ओंखार दै गुदुङा नांफिनगौ आंनो मिथिबायना आं खिखाङाखै दासो खि ओंखारदों आंहाबा मानो ओंखारनो ओंखारा आया ओंखाराना नों र' आइ सैमा फाग्लि अरजानाय गोनां मा मोनबाय थादों जल्दि दै गुदुङा नांफिनगौ आंनो दुगैनो ओइ अमा राजा सान्थिनो खिनो होगोन ना आंखौ हो आं खिनो सान्थि जेब्लागो माने आंनि दै गुदुंखौ मोना ओंखारगोन ना दुमफाव दै गुदुङा नांगौ होनदों आंनो ओइ मा हायो अमा राजा मालाय खिनायफोरा एफा डिस्टार्बनो लाजिया नामा सिख्ला सासे खिनायफोरखौ बेबायदि दरजा बुफैबाय थानो लाजिनांगौ नोंसो खिथौ सुनायाबो दै गुदुं बाहायलायनाय मालाय दुगैनो होना लानाय दैखौ दुगैनो होनानै फुदुंखानाय दैखौ नों खिथौ सुनायाव बाहायदों नोंसो लाजिनांगौब्रा ओइ अमा राजा सोर फाग्लानि आखल बे सान्दुङाव बेबायदि दैखौ होनानै दोनबा दै गुदुं फुदुंनाय जायो ओमफ्राय दे फुदुंनानै दोनबायानो जाहैबाय आंथ' मिन्थियाना मिन्थिखायसो लाना फैदों दा खमसे खम नोंथ' सोंनो हायोना खिनो ओंखारनायाव सोंलु सोंला खालामबाय थानो हायो नामा हो जासिगोन आदारफोरखौ रोनो उदैयाव जायगा जालायि खिनो ओंखारा माथो ओइ अमा राजा दाउला फेरा आंखौ मानो रायबाय थादोंहाय नों खिनाय आन्थाखौनो इसेबां मानो लाजि फोनांबाय थादों ओइ नोंखौ आं खिनायनि थाखाय रागा जोङाखै खिनायाव आंनि दै गुदुंखौ बाहायनायनि थाखायसो रागा जोंदों मा अमा राजा नोंहा दै गुसुजों दुगैनो हाया नामा खबरदार नोंसोरलाय मा मिन्थिनो दै गुदुंजों दुगैनायनि आमेजानो बेसेबां मिलौहाव बेसेबां मोजां गोजां बोथोराव दै गुदुंजों दुगैनाय माने मोनसे दावहायाव देरहानाय बायदि मोनलायो मिथिबाय है अमा राजा बखिबाय था नोंहा मा नोंखौ आं ओरैनो हगार हरगोन नामा दै गुदुङा फुदुंना होगोन जोंहा बबेथिंबा बेरायहैनो नागिरदों नों आंखौ बेबायदि लाबथालायनोसो नागिरदों ना नोंखौ दै गुदुं फुदुंना होला हागौमाने आं नोंखौ हेगारनानै होआ नोंसिना दुमफाव आंखौ गादों अमा राजा र' आंनि दै गुदुं बाहायनांग्रा र'लै नोंखौ र' नैबे फान्थि गिलिर दुमफावा नोंखौ गिनो दे सोर हायो मा खालामनाय जाखो बेलाय नोंखै आंनि दै गुदुंखौ गारना होजोब्बाय बेयो खिथौ सुनायाव बाहायजोब्बाय आं दुगैनो लानायखौ आयौ हाय अमा राजा दै गुदुंनि थाखायबो महाभारत रामायण जुद्ध नांनाय बायदि मानो नांनो नागिरखो नोंलाय मादै आंखौ खिनोनो सान्थि होआसै खियानो थाबथाजोब्बाय आंना नों बुंबानो आं गनायगोन नामा मालायनि दै गुदुं लाग्रा ओइ अमा राजा हेगारगोन ना नोङो मा गोरलै गथ'फोर बायदि बिदि खालामो आदै साला दुमफाव दै गुदुं सिखाव ओइ अमा राजा फाग्ला हेगार आं दै गुदुं फुदुंना होफिनगोन दे गोसोसो फुदुंना होयो ना मायो दुमफाव गाज्रि मोननांला दे बेबायदिनो मिन्थिखायो दा अमा राजानि आखलखौ आं गाज्रि मोना मादै अमा राजानि आखलखौ आंबो मिन्थिखायो